हाय गाइस वेलकम टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव बरायनाय जाबाय गगा मोनदों स' गारांखौ नोंथांमोना एसे बोरैबा खोनानो हागौ अब्लाबो आं भिडिअखौ बानायबाय नोंथांमोननि थाखाय दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअआव दिन्थिगोन PUBG कोरियान भार्जनखौ माबोरै डाउनलड खालामनानै गेलेनो हायो कारन मा जोंना जों गेलेबाय थाग्रा ग्ल'बेल भार्जनाथ' जोंना बेन जाबाय प्ले स्ट'रावबो गैला बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय बोखारखाबाय स' दा गेलेजाबाय दं गेलेनाया अब्लाबो बेयो साननै बा सानथामनि गेजेरावनो बेयो बेन जाखासिगोन बे गेलेजाखानाय नंला स' नोंथांमोना मा कोरियान भार्जनखौ डाउनलड खालामनानै गेलेनो हागोन माबायदि डाउनलड खालामनांगौ मा खालामनांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फारियै नायलांबाय था जोङो फार्स्टआवनो नैबे एप्लिकेशनखौ डाउनलड खालामग्रोनांगोन आप टु डाउन एप्लिकेशनखौ नोंथांमोना डाउनलड खालामग्रोनांगोन बेखौ नोंथांमोना क्रोम ब्राउजारनिफ्राय डाउनलड खालामनांगोन स' नोंथांमोना फार्स्टआवनो क्रोम ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना सार्च खालाम आप टु डाउन एपिके सार्च खालाम नोंथांमोना आप टु डाउन एपिके डाउनलड 2020 बिदि लिरनानै नोंथांमोना सार्च खालामबा नोंथांमोना गाहायाव फैबाय था गाहायाव बोख्लायथारबा नोंथांमोना नैबेखौ नुनो मोनगोन आप टु डाउन एन्ड्रइड एपिके फ्रि डाउनलड नोंथांमोना नैबेखौ डाउनलड खालामदै स' बेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बिदि इन्टारफेस नुगोन बेयाव नोंथांमोना नैबेयाव थुनानै हो फ्रि डाउनलड बेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो बिदि इन्टारफेस मोनसे नुजाबावगोन दानिया नै डाउनलड एपिके बेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनखौ डाउनलड खालामनो होगोन नोंथांमोना डाउनलड अपसनाव थुनानै होबानो जाबाय अब्लानिया बे फाइलआ डाउनलड जागोन आंनाव अलरेडि दंखायो स' बेखौ आं डाउनलड खालामला आं डाइरेक्ट अपेन खालामनानै देखायनोसै नोंथांमोना बेयाव फैबानो जाबाय बेखौ इनस्टल खालामनानै अपेन खालामबानो जाबाय अपेन खालामोबा जोंनाव बेबायदि इन्टारफेस नुजागोन बेयाव नोंथांमोना सार्च खालाम PUBG PUBG सार्च खालामबा नोंथांमोना बिदिखौ नुनो मोनगोन नोंथांमोना गाहायाव फैनानै बोख्लायबोबाय था अब्लाना नोंथांमोना नैबेखौ नुनो मोनगोन नै PUBG मबाइल KR कोरियान भार्जन बेयाव नोंथांमोना थुनानै हो बेलेगाव थुबा नांनाय नङा दै नै बेलेग साइटफोराव थुबा नांनाय नङा स' नोंथांमोना नैबेयाव थुनांगोन PUBG कर्परेसन बेयाव थुनानै हो मिथिबाय बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे बिदि नुजागोन दानिया नोंथांमोना नै लेटेस्ट भार्जन नुदोंना नैबेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो बे बिदि नुजाबाय दानिया नै डाउनलड एडभार्टाइज फैबाय थादोंलै डाउनलड नुदोंना नै नोंथांमोना बेनि साइजआ 1970.64 MB माने 1.9 GB जागोन बेनि MBआ बेनि माबाया साइजआ 1.9 GB स' बेखौ नोंथांमोना डाउनलडआव थुनानै होबानो बेयो डाउनलड जागोन मिथिबाय स' बेयाव नोंथांमोना डाउनलड थुना होबानो बे डाउनलड जागोन बेनि साइजआ गोबांथार बेयो बेलेग ब्राउजाराव थांगोन डाइरेक्ट होमबाना नै डाउनलड ओंखारबाय बेयाव थुनाय लोगो लोगो बेखौ नोंथांमोना अके होबानो जाबाय आंनाव डाउनलड दंखायो मानो होनबा फाइलआ 2 GB 1.9 GB नालाय बहुत गोबाव लाखागोन माबाबो नांगोन डेटाबो नांगोन ओंखायनो आं डाउनलड खालामना दोनखादों स' आं नोंथांमोननो देखायनि बे फाइलआ डाउनलड जाबा माबायदि जागोन बेखौ आं देखायनो नोंथांमोननो बेखौ नोंथांमोना डाउनलड माबायाव थांनानै नायबानो जाबाय मिथिबाय फाइल मेनेजाराव थांनानै डाउनलड फाइलाव थांनानै नायबानो जाबाय बे फाइलआ नै बिदि नुजागोन मिथिबाय नै बे फाइलआ बिदि नुजागोन बेखौ डाइरेक्ट नोंथांमोना इनस्टल खालामनो हाया बेखौ नोंथांमोना मा खालामनांगोन रिनेम खालामग्रोनांगोन मिथिबाय रिनेमाव नोंथांमोना मा लिरनांगोन रिनेम खालामनानै रिनेमाव नोंथांमोना नै XAPK नुदोंना बे XAPK नोंथांमोना दाननानै जिप लिरनांगोन ZIP जिप होमबाना अके खालाम अके खालामनाय लोगो लोगो बे फाइलआ नाय सेन्स जाबाय जोंनिया बे फाइलआ सेन्स जाबाय दानिया बेखौ बेयाव थुनानै हो मिथिबाय सिलेक्ट खालामनो नाङा दै सिलेक्ट खालामबा जाया बेयाव थुनानै हो बे फाइलआव डाइरेक्ट थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन एक्सट्राक्ट हियार एक्सट्राक्ट फाइल टु एक्सट्राक्ट हियाराव थुनानै हो
बेयाव थुनाय लोगो लोगो बे फाइला एक्सट्रेक्ट जागोन एसे टाइम लागोन मानो होनबा बुरजा नालाय एमबिया स' आं स्किप खालामनोसै जाबाय जोंनिया नै जानाय लोगो लोगो जोंनाव मोनसे फाइल गोदान ओंखारबोबाय नै पाबजि मबाइल केआर बे फाइला जोंना गोदान ओंखारबोबाय हो बेयाव थुबा नोंथांमोना नुनो मोनबाय एबार पाबजि मबाइल नै बेखौ जोङो दानिया इनस्टल खालामनो हासिगोन हो बेखौ आं इनस्टल खालामनोसै इनस्टल थुनानै हो होमबा इनस्टल जानाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ ओपन खालामनाङा नोंथांमोना बेकआव फैफिन इनस्टल जाबाय स्केनिं जादों बेखौ नोंथांमोना डाइरेक्ट ओपन खालामनाङा मिथिबाय बेक फैफिन बेक फैनानै बे फाइलावनो फैफिन बे फाइलाव फैनानै दानिया नोंथांमोना एन्ड्रइडआव हाबनानै ओबिबिआव हाब बेनि उनाव दानिया नैबे फाइलखौ नोंथांमोना एन्ड्रइडआव लांनांगोन दै नैबे फाइल मोनसे नुदों नोंथांमोना बे फाइलखौ नोंथांमोना मुभ खालामनांगोन कपि खालामनाङा मुभ खालामनानै नोंथांमोना इन्टारनेल शेयार स्ट'रेज फननि माबायाव नोंथांमोना लांनांगोन आरोना मेम'रियाव लांनाङा दै फन एक्सट्रा मेम'रि सोनायाव लांनाङा फननि थाखानाय मेम'रियावसो लांनांगोन नोंथांमोना बेयाव थुनानै हो बेयाव थुनानै नोंथांमोना एन्ड्रइडआव लांनांगोन नैबे एन्ड्रइडआव थुनांगोन बे एन्ड्रइडआव थुनानै नोंथांमोना ओबिबि नैबेयाव लांनांगोन ओबिबिआव नोंथांमोना थुनानै हो बेयाव थुनानै दानिया नोंथांमोना बेयाव पेस्ट खालाम पेस्टआव थुनानै हो पेस्ट खालामनाय लोगो लोगो बे फाइला मुभ जागोन बेयाव एन्ड्रइडआव स' जोंना मुभ खालामनाय फाइला बाव फैबाय ना एन्ड्रइडनि जायगायाव फैबाय स' दानिया जोङो बे दहाय पाबजि इनस्टल खालामदोंमोन ना जोङो बेखौ जोंनिया दानिया ओपन खालामनो हासिगोन स' नोंथांमोना आं ओपन खालामनानै देखायनोसै नै बे पाबजिखौ नायदो नोंथांमोना बेखौ नोंथांमोना अके खालामगोन दे अकेआव थुनांगोन अके थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गासिखौबो एलाउ खालामनांगोन एलाउ बियोबा नायदो जोंना ओपन जाबाय स्टार्ट जाबायानो दानिया नोंथांमोना 52 MB नि मोनसे माबाखौ डेटाखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन दे आपडेटआव थुनांगोन नै आपडेट होदों स' बे 52 MB नि खौ डाउनलड जानो हो एसे माबा जागोन गोबाव लागोन कमप्लिट जाबाय नायदो दानिया जोङो फेसबुकजों खालामो ना गेसजों खालामो नोंथांमोना बेखौ लगइन खालामबानो जाबाय आरो आं दायो फेसबुकजों खालामनोसै आंनि फेसबुक बेखौ नोंथांमोना एग्रियाव होनांगोन नाय ग्लबेल भार्जन नङा इयो कोरियान भार्जनसो स' लेंगुवेजआ बेयाव बेलेग जादों दै सिङाव खिन्थु इंलिसानो जाजोबो गासिबो बे फार्स्टआवल' बियो लेंगुवेजआ बेलेग जादों बेखौ अके हो बियो डाइरेक्ट फेसबुकजों लगइन जागोन स' बेयाव आं कन्टिनिउ एस होनोसै नायदो जाबाय नै जोंना दानिया नोंथाङा मेल लायोना फिमेल लायो नोंथांनि खोथा आरोना हौवानि लागोन ना हिन्जावनि लागोन नोंथांमोना केरेक्टारखौ चुज खालामबानो जाबाय आं जायखिजाया हौवानिखौनो होनोसै ना हेयार स्टाइलफोरखौ नोंथांमोना माबायदि लानो गोसो लादो कालारफोरखौबो नोंथांमोना चेन्ज खालामनो हायो नोंथांनि गोसो बायदि स' आं क्रिएटआव होनोसै क्रिएटआव होबाय आं नायदो नै जाबाय जोंनिया अकेआव होना हो अकेआव हो नै जाबाय स्टार होबानो जों दा गेलेनो हाबाय आरोना स' आं बेखौ गेलेला नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आं जेरैबायदि खोन्थादों जुदि माखौबा बुजियाखैबा रोङाखैबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आं नोंथांमोना रिप्लाय हरगोन गासैनिबो स' भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बिन्दास गेलेनो हागोन बेयाव बेन जानायनि जेबो टेनसनानो गैया कोरियान भार्जनसो ग्लबेल भार्जन नङा स' गोजोननाय थाबाय लोगोसे
भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरजों शेयार खालामनानै हो।